जोबोद गोजोननाय मोनदों। भारत सरकारनि बेयो मोनसे गोदान स्किम बे बुंदों एमएलए सार बिथाङा बुंलांबाय फोरमायलांबाय माने धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान भारत सरकारनि बेयो मोनसे गोदान स्किम। बे गोदान स्किमनि गेजेरजों जे ओनसोलाव 50% ट्राइबेल हारिनि सुबुंफोर दङ बे ओनसोलाव बै ओनसोलाव थानाय फरायसालिफोराव मोनसे गोरिब दुखिया गैजारोङै थानो गैयै हयथ' खायसे न' थानो गैजारोङा खायसे माने न'खरफ्राव थानायनि सुबिदा गैया बेफोरबादि फरायसाफोरखौबो माने मेइन स्ट्रिमाव लाबोनो गोजौ थाखोआव लाबोनो सरकारनि बे मोनसे मोजांथार आसनि। बे आसनिनि दारै माने फरायसालिफ्राव हौवासाफोरनि हिन्जावसाफोरनि मोनसे मा होनो बिदिखौ हस्टेल गायसंनायनि बिथांखि लादों। खाफाल गोनाङै बे गिबि खेबावनो जोङो मोननाय जाहैबाय माख्रा गोजौसिन गेजेरारि फरायसालिया मोनबाय। बिनि थाखाय जोङो गभ अफ इन्डिया साबायखर होबाय। बेजों लोगोसे गभ अफ आसामखौबो साबायखर होबाय। आरो बिनि अनगायैबो जों जिहेतुकि बेखौ अफिसियेलि मोनबाय जोंनि मा होनो बिफाननि जि अफिस मावखुलि जेरै इन्सपेक्टर अफ स्कुलनि मावखुलि ओजोंहाय जोंनि ओनसोलाव दङ ब्लक एलिमेन्टारि इडुकेसन जायनाखि ब्लकनि सोलोंथाइनि बागै नायो बिथांमोनखौबो साबायखर थाबाय। आरो लोगोसे माने जिहेतुकि जोंखौ सालायग्रा माने जोंनि जायगानि जाय एमएलए अजय कुमार राय बिथांनिसिमबो साबायखर थाबाय। जों मिजिंथिदों जोंनि फरायसालियाव बे आसनिखौ मोननानै जोंनि ओनसोलनि जाय गोरिब गुन्द्रा फरायसाफोर बे फरायसाफोरा जोबोरैनो माने बेनिफिट जागोन बेखौनो जों मिजिंथिदों आरो बेनिखायनो थेंक्स टु